Tini baro Ramchandra Ghat Tripura Mothani Saktharmung bai tui hasing amchaini Greater Tripura Land Awareness Program o bubagrani saktharmung bai gunda tei rignai tei sarirok bagui rwjakha o pandao phaimanjakha TTADC ni EM Sohel Debroma Chini je media rano belakana hambai maru जों तिनी रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सी बिसिङाव खबजाक चिनी ति हासिङ एडिसी भिलेज कमिटी बिसिङाव जे खबजा जे कामी चिनी मुन्दा बस्ती व चिनर चिनी फुङ आइद्रब चिनी चिकनसा चिनी बोबागारानि ग्रेटर ट्रिपल कग्नो पिलाइतै थांजानि खरांनो पिलाइतै चिनी काइसा कक्सा चिकनसा पान्दा व जों तिनी खाखाम चिनी लुकुरक चिनी बोबागारानि चबानि खरांनि यासागै दाल बिदाल पार्टीनि नुखुं जे फाइनेल रबो आं बेलेखन खाबाय लामसगो तांनि हांगे जों जतन साइमान जे काइसन लामा दङ जे लामाते जों चिनी दफा कप्लायनानि अबगा थानसा चिनी बोबागान बिसिंतै आनबाय तिनी अजरव जों जतन जे फाइमानफोर खाखामिया फारो तै आमन लगे लगे जों तिनी अर चिनी जे बोबागान हामजों माने मारि न जों चिनी लुकुरन गुन्डा तै सारि रबो चिनी मुन्डा बसंनि ताखते बुक्सना बो जों सारि र याफा लाइक्या तै चिनी लुकुरन बो जों जे गुन्डा र याफा लाइक्या ग अमा हाइन जों तेबो जों थानजा खलाय बसंगा आगो लाइखंगै जों चिनी बोबागान खराम तैबो फान रिवे जों कपलाय खलाय लाइखंगै जों सालजा दाक्ति दाक्ति न ग्रेटर ट्रिपल माने चिनी हाचिनि अधिकार मान बगै जों दाक्ति देन बसका जों सगैनाय तैते 7-8 मास यागुलो जों दाक्ति दाक्ति न जों चिनी बोबागान ड्रिम्स फुलफिल खालामनाय तांनि हांगे कगनो तंगो पाल हिंगे साल जों जत चिनी आमसानि लुकुराव न माने खरकसा करिखा ताबुक चिनी आमसाया जे बेरुति खलाइन जत तिपरा मथान लगिव तांगे बोबागान जतन जे लगिरन बै चिनी रामचंद्र आमसर तियारं लाइजाक जत बोबागान लगिव केबो जों ब सिपमेम खाय बकंग से जों जे केबो बे जों खाखि खलाइन नांलिया जत तिपरा मथा अंगमाय अंगनान बै तियार एबा किसाय बिसा तंनाय राव बरन जों खाबे लामसगो जों जत तिपरा थानजों बोबागाननि जे इमांनो मुक्त खलाइन बगै हामबाय।